सनितपुर आरो बिश्नाथ जिल्लाखौ बिटिआरआव सोसननाया एबसुनि गुबै एजेन्डा। सनितपुरखौ बिटिआरआव सोसननाया जोंनि मेजर एजेन्डा। बिटिआरआव सोसनजायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंनो थियारि। सोसनजायाब्ला सरकारखौ जोङो नारसिननो सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंनो थाखाय जोङो जेब्लाबो रेडि जानानै थागोन। दिनै बिटिआर गोरोबथानि नैथि बोसोरारि सान। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि एबसु एनडिएफबिनि मोनब्रै हानजा आरो इउभिपिअ जुथाइ भारत सरकारजों बर'फोरनि थामथि जारिमिनारि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथाया जानानै थांदों। दिनै बिटिआर गोरोबथाया 2 बोसोर आबुं जाबाय। बिटिआर गोरोबथानि नैथि बोसोरारि सानखौ बिटिआरनि दाब दाब जायगायाव फालिनाय बायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो क'क्राझार कमार्स कलेजाव बिटिआर गोरोबथा सानखौ फालिदों। दिनै बिटिआर गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ फारि फारि मावफुंनो आरो गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे दासिमबो जोबथेसालियाव थानांनाय बारग' एनडिएफबिनि गासै सोद्रोमाफोरखौ उदां खालामनांगौ होननानै सरकारखौ खावलायो। दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे रिमार्केबल गोसोखांथावना सान आरो मोनसे जारिमिनारि सान। दिनैनि सानावनो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एबसु आरो एनडिएफबिनि मोनब्रै आफाद लोगोसे इउभिपिअ बे गासै ज' लोगो नांनानै भारत सरकार आसाम सरकारनि गेजेराव मोनसे गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोरोबथानि गेजेरजों बर' हारिया जोङो माखासे थांना थानो हानाय जौगानो हानाय बा राजनैतिक भाबै जोंनि अधिकारखौ जोङो मोनफुंदों। बे गोलाव 35 बोसोर सोमावसारनायनि गेजेरजों जोङो मोनथाम सुक्ति मोनबाय, बिएसि बिटिसि आरो बिटिआर। आरो दिनै बे गोथार सानाव आङो बे गोलाव समनि सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिखिनि मुंख्लं जाबाय, एनडिएफबिनिफ्राय मुंख्लं जाबाय आरो गुबुन गुबुन सोमावसारगिरि माने बिएलटि आरो गुबुन गुबुन बे मुंख्लं बिथांमोननिसिम आङो गिबियावनो आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जे बिथांमोननि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थायो आरो लोगोसेयैनो थांना थानाय बर' फिसाफोरनि बिथांमोना अराय जोंखौ माने बोर सारस्रिहरो। मुंख्लं न'खरफोरनो जेब्लाबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अनसायनायखौ आं बावहरदों। जों बयबो मिथिगौ जे बिटिआर गोरोबथानि जिफोर दफा दङमोन बे दफानि गुबै अबजेक्टिभआनो जाबाय जे माने जोंनि सिमाखौ बारायनाय, अगमेन्टेसन अफ एक्जिस्टिं माने बिटिसिआ जिथु मोनसे 6 सिडिउल काउन्सिल आरो बे 6 सिडिउलखौ बिथा खालामनानै जोंनि जि सिमा आरो जि गामि, बे गामि सोसननाय आरो सिमा बारायनाय बेखौ जोङो मेन अबजेक्टिभ लादोंमोन। आरो बेबायदियैनो भारत सरकार आसाम सरकारनि खाथियाव जेब्ला सुक्ति बुजाबुजि जादोंमोन, बेयाव माने साइन जादोंमोन, बे समाव स्पष्ट भाबै जोंनियाव बुंनाय दंखायोमोन जे गहपुरनि सिमुलुगुरिसिम बर' गामि आरो ट्राइबेल गामि आरो खोलाहा थानाय बिटिसिनि एक्जिस्टिं जि सिमानि खोलाहा बे बर' गामि ट्राइबेल गामिफोरखौ सोसननाय जागोन आरो बेबायदियैनो बे अबजेक्टिभआव दङ। आरो बेबायदि दिनै बाउन्डारि कमिसना हाबा मावगासिनो दङ दाजाबनाय आरो सोसननायनि थाखाय। गुबुन फारसेथिङै एक्जिस्टिं बिटिसिनि पावारखौ बारायनानै बे मर अट'नमिनि जि बाथ्रा बुंदों बेयाव डिपार्टमेन्ट बारायनाय, लेजिस्लेटिभ, फाइनेन्सियेल, एक्जिकिउटिभ पावारखौ बारायनाय, दिनै डिसिखौ बिटिआर एडमिनिस्ट्रेसननि कन्ट्रलनि सिङाव लाबोबाय आरो बिटिआर एडमिनिस्ट्रेसना बेखौ दिनै बाहायनो हायो बा बिनि गेजेरजों हाबा मावनो हायो। आरो बिनि अनगायैबो गोबां माखासे बेयाव दफाफोरा दङ। बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दानाय जाबाय। गामि नटिफिकेसन खालामनांगौ, समस्ति दानांगौ, बिसायख'थि खुंनांगौ। कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु बियो दाबो जोबाखै आरो बिनि थाखाय जोङो भारत सरकारजों रायलायबाय थादों। दा गुबैयै जुदि जोङो दिनैनि समाव मा मावफुंजाखौ होननानै जोङो जुदि हिसाब निकास लायोब्ला बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव जाबाय। बेजों लोगोसे आसामाव थानाय बर' मिडियामनि स्कुलफोरखौ नायनो थाखाय बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजनि बिथोनगिरि डाइरेक्टरेट गायसननाय जाबाय। सनितपुरखौ बिटिआरआव सोसननाया जोंनि मेजर एजेन्डा आरो बे सुक्तिनि गुबै एजेन्डायानो जाहैबाय
जे सिमाखौ बारायनांगौ, बर' आरो ट्राइबेल गामिखौ सोसननांगौ, जाहाथे बर' आरो ट्राइबेलनि सुबुंनि अनजिमाया बारायो आरो जों गुवार आरो गोलाव ओनसोलाव जोङो जाहाथे बर' हारिया ग्रें ग्रें जोङो रायजो खुंनो हायो, जोङो रायजो जानो हायो। दा बेखायनो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा थारैनो बिथांमोननियाव मोनसे सन्देहा थागोन। मानो होनोब्ला BACनि समाव बिथांमोना हाबफायासै, BTCनि समाव बिथांमोनखौ सोसनना लानो हानाय जायाखिसै। नाथाय जोंहा मोनसे अबजेक्टिभ दङमोन जे नैबे BTR जि सुक्ति बा जि प्रपज सुक्ति जानो गोनां बै समाव डिसकासनाव सोलिबाय थादोंमोन, सनितपुर आरो बिश्वनाथखौ जेरैखि जायाबाबो सोनाय जागोन आरो खुनु कारनाव बेखौ गारबोनाय जाया। दा बेखायनो टेकनिकेल जाहाथे जिहेतु माखासे बाथ्रा थाबाय, जायनि थाखाय कमिसन दाबाय आरो कमिसननि गेजेरजों बबे ओनसोलखौ, बबे गामिखौ, बबे रेभिनिउखौ, बबे ब्लकखौ सोनाय जागोन बिनि गासैबो परिकल्पनाया दा जागासिनो दङ। दा बेखायनो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफोरा गोसो बायनो गोनां गैया। बिथांमोना जेरैखि जाबाबो BTRनि सिमायाव सोसनजागोन आरो जुदि सोसनजायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि थाखाय जिकुनु परिबेसाव जिकुनु डिसिसन लानानै सरकारखौ जोङो नारसिननो, सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंनो थाखाय जोङो जेब्लाबो रेडि जानानै थागोन। मोनसे डिसिसननि गेजेरजों, रायजो राजानि आपिलनि गेजेरजों बे अट'मेटिकेलि फैगोन। खिन्थु बिनि थाखाय जोङो दसे सम नेनांगोन, नायनांगोन। आरो बे समा जिहेतु कभिड बायदिसिना थासारिनि सम आरो बेयाव गोबां हाबाफारिफ्रा माखासे उसुबिदा, जोंनि जेंना थासारि नुजानायखौबो जोङो नुनो मोन्दों। दा बेखायनो बड'फानि जे आदर्श आरो मोन्थोरजों बर' हारिया आलादा रायजो बद'लायनायनि थाखाय गोलाव सम सोमावसारबाय। सोमावसारनायनि गेजेराव BAC, BTC, BTR मोनबाय आरो बड'फानि जि सिमां दङमोन बे सिमाङा सानसे नङा सानसे जाफुंगोन आरो बिनि थाखाय जों बयबो हाबा मावगासिनो, हाबा मावलांगोन। बर' हारि गेरेमसा दानायनि जि हाबाफारि एजेन्डा बेबो कन्टिनिउवासलि सोलिगासिनो दङ। दा बेखायनो टुडे अर टुमर' बर' हारिया उदाङै आबुङै रायजो जानो हानाय जोङो गासैबो बेब'स्थाखौ खालामना लानो हागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोथौयै फोथायो।